যতন খুলুমখা তিনি হাইনো হাই তিনি 27 তারিখ মার্চ হাইনো হাই जों कक मा साख्लायखा जों साइमानो तिनि तिब्रा हास्तेगो तिनि जों बहायनो बेलाय खवाना मा संसा तिनि हास्तेगो गोबां बरक ताबक वानाय दंलायो बनि बागै जों तिनि गभर्नमेन्ट जों साख्लायदोखा जों लकडाउन साख्लायदोखा आ लकडाउन न जों जतन मानाय दंदि तै जों तिनि सरकार तरफ থেকে যে जों मानसा जों सुबाय दंगो जे बरक असुबिदा दं हांख्लाय जे बरक गोबां मा जागा थांमाया रां फैसा गोरै माइमा जाया अनेक किसु दं हांख्लाय जोंनो सादि सरकारनो साहदि जों सरकार जे मानसा जों सुबाय दंगो तिनि अकक सानामो जगो आं खानाखा तिनि तिब्रा हास्तिनि बरक रक गोबां मा तिनि फातारा ताबक गचाय दंबायखा आं ताबुन खबर माखा तिनि गुवाहाटीआव तिनि गोबां तिनि सिख्ला राव चराय राव जे काम खायजनाय राव गोबां बर' राव गचाय दंखा जों बरं ताबक ज' खाय दंगो जों आरोनि आसाम सरकार बायदि कक सालायखा जे माजा जों बरं ताबक जुबाय दंगो बर क्वारेन्टाइनआव बर ताबक मा दंनाय 14 days बर क्वारेन्टाइनआव मा दंनाय आबनि बागै जों बेबस्था खाय दंगो तैबो जों खानाखा तिनि बेंगालुरु दिल्लीआव केरालाआव गोबां मुम्बाइ रगो गोबां आं खबर मानि दंगो बरतनो साहका जाते बर बहायनो যদি बर বিশেষকে অসিবাং हांख्लाय जोंनो साहदि जोंनि सरकार तरफ থেকে जे मानसा जों बर चुबानाय बनि बागै जों ज' खाय दंगो आं ताबुन हेल्पलाइन जों रिरिखा जोंनि स्पेशल जोंनि ट्राइबल वेलफेयार डिपार्टमेन्ट न जोंनि तिब्रा सरकारनि बागै जों जे मानसा चुबाय दंगो नक्ट कोनो तावनादि ते गार्जेन बहायनो जोंनि तिब्रानि गार्जेन बहाय तावनादि नक जेकुनो असुबिदा हांख्लाय जोंनो साहदि जों अ जरागो जों जत्तननो जों सायज खायना बागै जों रेडि दं दिना मा साख्लायो जोंनि हास्तिनि बर' रावनो जों गोबां बर' राव जों खोनाय दंगो पारा रावगो बर' इसा गुरा फेरे खाय दंलायलिगो अहै तांदि जत्तनो सरकारनि कौनो मानाय दंदि न'आव दंदि दिनै ससियेल डिस्टेन्स जों हासालामा दंलायनाय अब सरकार थाख्लाय रेखा 1 मिटार हासाल थायो जों मा दंनाय ते कक साफ्रो भायनो किजा हासाल के कक मा सानाय तेबो साब्रुं ब्रुं जों परिष्कार परिच्छन्न जों मातुकुगनाय जों सापानि मातुकुगनाय तेबो तिनि जों रगनो सित्राखे तातंदि गोबां मा जों जे मानसा पास फैबार बा जे मानसा यागनो जों सुइ दंदि याग सुइ याथेराव सुइ गोजों खा दंदि अब जों सालते रि राव भायनो जों सुइ जों खनो नाय अब भाइरास जेकुनो खयदे फाइमानो आबनि बागै जों तिनि तमुं चामुरक जों गाहाम खोमा दंनाय तैबो जों खोनाखा जे तिनि तिब्रा हास्तेगो ताबक जराते तिनि जराते जों कोनो पजिटिभ जों मायाखो जों अब जों ताबक फनो साइमानो जोंनि सरकार तरफ जों रिपर्ट नाय दंगो जों एभ्रि आवार्स जों खबर नाहै दंगो ताबक जराते जों खोनाखा जों तिब्राव कोनो एफेक्ट नियाखो कोनो नेगेटिभ माजायाखो पजिटिभ माजायाखो आबनि बागै जों बारे बालाय खबर गाहाम जों दिनै अबन मासागो जे मानसा तिनि फादार थांगा हांख्लाय निरक मास माथुनाय निरक जखन कुचुकफ्रो हाइचुकफ्रो आफ्रो भाइनो नि रुमाल खरो या खलगै निरक हाइचुकदि तै अजराबो जों किसा जों तिनि सागनो जों किसा जों एक्सारसाइज मा खायनाय जे मानसा जे ब्रक दुर्बल रक जों खोनाखा जे ब्रक उइक जे फिल्म तनाय रक तिनि अक्रा रक तिनि अक्रा चाक्रा रक जे सरि दुर्बल जराय रक भाइनो जे उइक जों तनाय बरक आबनो दायदे देखलाय गफाव करona भाइरास अब गफाव अब जों साजाखा बनि बागै जे मानसा जोंनि जामुं नुमुं गाहाम माचानाय जों भिटामिन सी जों प्रोटीन माचानाय जों खोनाखा र सब्जी रचाखे बेलाय गाहामंगो आरो चाहे बेलाय गाहामंगो आबगै जों तिनि जामुं नुमुंनो जों किसा अजरागो कमसे कम जों किसा गाहाम के माचानाय जों तिनि हेल्थ साइस्थनो चाहे क्राक खोमा तंनाय अबाय खायगा हांख्लाय जों खोनाखा आ भाइरास जाते रमाया जों सरिनो क्राक के दहंख्लाय कप्लाय के दहंख्लाय आ भाइरास दायदिके हाममाया अब जों खोनाखा आबगै जों अजरागो बेलाय के जोंनि बागवानामा सोंसा बनि बागै जों जत्तनो कयनाय जोंनि पारानि बरावनो जे टाउन तनायनो जत्तनो जे सरकारनि कक खनाय चलायदि ते जों कर्फ्यू जारि खेरिखा आ कर्फ्यूनो मानाय चलायदि हांख्लायनो आं खागाव जों खागा माने जों वानसौ माने अब गाहामंनाय बनि बागै आं जत्तनो जोंनि हास्तेनि
जों ताकुकते बुक सोनो जों रांते ताकुक सोना गयो जे निराव जाते सरकारनि कक खनाय दंदि सरकारनि कक मानाय दंदि ते जों साग्लायखा जत्त दुवानो जे एसेंशियल कमोडिटीज जे जों मान थाइजेनि आबारनो जों खुला लजाक जोंनि सब्जी मार्केट बिथि मार्केट जे दै साप्लाय दूध साप्लाय जे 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 एसेंशियल कमोडिटी होनो जों हानो ते दुवान बहाय न ग्रोसरी शप रो आबार खुलजाक आबो खुला दंनाय आरो कोनो तावरादि जे कुन जिनिस मानि हांख्लाय दरे सरकारनो साहदी पुलिसनो सादी जों आबार व्यवस्था खालामनाय तैबो आं सावो जोंनि मार्केट दो बाजाराव जे बरक अ जरागो अ जे क्राइसिस जरागो जे बरक व्यवस्था खायनाय जे बरक दाम रक गोबां फालनाय आबारनो बुसुनो सादी जों सरकार स्राय साजाक जे बरक अ जरागो जाते बरक कुनो सुजुगता नाथु जोंनि व्यवस्था बानिज्य खायनो भाइनो जों बनो कयनाय जाते निराव जत्तनो जों कॉपरेशन खालाय थानसे खालायलायै जों खरकसा जों साहाय्य खालायनाय गोबां मानसि बरक ग्राम ओनसोलाव गोरै दं गोनां दंगो बरनो जों खायनो गाहाम गोमानायनाय जाते जों सरकारावबो सायरेखा जे जेकुनु बरक जों ताबक जोंनि BPL अन्डर फेमिली जों बरनो बाहायनो जों रेशन फ्री रय दंगो मारै रय दंगो आरो बागै आं कयनाय जत्त जोंनि पारानि बरक नर कोनो तावाना बायदि नर कोनो तालाचिदि ताकिरिदि जे नर असुविधा हंख्लाय जोंनो साहदी सरकारनो साहदी पुलिसनो सादी जोंनि एडमिनिस्ट्रेशन जोंनि अफिस खुला दंगो जों जोंनि अफिस बाहायनो जों खुलाय दंगो ताबो नैनि थाना हंदी हस्पिटाल हंदी नैनि बाजार बा जेकुनु जोंनि SDM अफिस BDO अफिस जत्तनो खुला दंगो आरो थां साइडी जेकुनु प्रब्लेम हंखाय पुलिस साहाय्य नादी डाक्टारनि साहाय्य नादी अबाय खाय जों अजरागो जों जत्तनो जों साख्लाय देखा जोंनि मानगोनां मुख्यमंत्री बाबु साख्लाय देखा बोरै बागै आं सावतिनि न कुनो तावानादि अजरागो जोंनि मेन जोंनि हंखे जों थानसामा दंलायनाय जों खायसेनो खायसा जों माचबलायनाय अबहाय मेन्टेलिटि तैगि अबाय चिन्ताधारा खालायगिरि जों माचलायनाय बोरै बागै जों जत्तनो कयो जोंनि तिब्रा हास्ति बरनो जाहाथे जों बेलाय समय हामिया समयनो जों खाखागो जोंनि इसोर दंगो जोंनि कायतर दंगो जाहाथे जोंनि लकडाउन पाइखेनो 14 दिन पाइखेनो आं खाखागो जोंनि गाहामै फैनाय दिन गाहाम फैनाय आसाना गैनो आवहायनो जत्तनो आंनि खाबाय खुबाय आंनि कबगै आंनि कब इसे साबानि अरम थाखा जत्तनो हामबाय खुलुमबाय।